जुथाइ दिनै जिं एराहा गोसावमानि जादिनि गोदोनिफ्राय प्रेसमेट क्लाइदु बुनि ला मेन खारन जाखा जिं दाख्लै मार्च बदायनि 2025 21 एंड 22 सारिथाय खुमा खुवा फाइमा ओदेहे स्काइनजि क्लिमा जादा गोसावमान जादिन गोदोनिफ्राय जिं सालायबा बके इबु खुसिहा क्रिप दिमा हासाव हावार देमब्रा दिजवा दंयारावके क्रिप केबो जमादु आर इबु खुसिहा क्रिप जादिरावके गोसावमानि थि दंयाराव मामानि जादिराव बिस्लि दंबा बिस क्रिप केबो फाइजमा नांजावदु निसि क्रिप फाइखाला जोंबो हिमसिन हामजावलानां आर इबु खुसिनि जागा जाखा नुथन वार्डेन रिसा माइबां गबासिया माइबां इस गेदे आर क्रिप फायाराव सि एराहा माइबां हा नखाय फाइखा सिकानिं माइबां इस गेदे थांखा सिनिं अराहा गबासिनिं अरानम अटो बो थांदु जिप बो थांदु क्रिप जिपे बोलसे अराहा फाइहि क्रिप जानि मामानि जादि के खुसि दांमानिखलाय दादा फाइखाला हेमसिना हामनां बहि जिं दिनै एरा प्रेस मिट खालायबा आर एराहा जागा जागा हाबो सारिथाय खमानि स्टार्ट क्रिप जागा हाबो खनारिखा खनारिबान खालायदा मासि जागा मासि मागन हाबो मासि खनायाबो थावलापुरे थिखाबो खनायारो खनायाबानि खालायहि बके एके फाइ दंमा अदे दाबाव खना खासे प्रेस मिट खालायखानिं क्रिप एराहा रिपर्ट माइथारदु अदेबानि सेजिं एरा दिनै प्रेस मिट खामबा इबो प्रेस मिट खामबानि याहनहा जिं आर क्रिप केबो आसा जालानांखौ जे आर खबर माइखाला आर फाइफुदाव नंखौ बाव नंखौ आर एराहा कम्युनिकेशन खालाय दादा माइबांफ्रां थांमानि खालाय दाबो मोनसेबो प्रब्लेम जाया आर एराहा मामानि जादिनि खालाय दादा जिं दु सालायाबा के हामसि सक्सेस क्लाइमनि खालाय दादा जिं क्रिप के जमा हि दिनै एराहा प्रेस मिट खामबा ओदेबानि खालाय दादा जिं दिनै मीडिया साराव के लंदादा एराहा प्रेस मिट खालायबां खालायदे जिं बुसकेबो थैंक्स खालायलादु उदे बावदादा आं आनि राव जमाके एरानि जामेल लादु जुथाइ आं दिमा हासाव हाफ्लं निसिं थिबा दिनै मासि गाराव जमा निसिने हायमा नांजावबा बेरे थिखादे दुआ जिं दिमा हासावहा दिउं मजिलिक गसावमा उनसिनिफ्राय मासि बो सारिथाय खमानि सालायलायबा दु फायाबा बा सांगिन याहन हा बो 21 तारिख 22 तारिख खालि ठीक जाखा बो सारिथाय खबाहा निसिक्रिप दिमा हासावनि हावारनि देमब्रानि दिजवानि क्रिप जादिराव जादिनि बासाय खारावरो मावसिराव मायंराव पुटुके जिं फाइमा नांजावबा ओदेबान दारा जांजिं दिनै एनएस नि गेदेनिसिं जिं हुनसिके लंदादा निसिने गाराव जमा हायदु निसि क्रिप पबलायबालाय लै फायलाय निसि फायलाय खाला जिं हेमसिनिं खुसि जालानां जिंबो फायजावमा नांजावदु ओदेबान दारा जां जिं दिनै एराहा बुथु जां बजंबो जालायबा ओदेहे जिनिबो बेनारबो इबो याहना दं बकेबो निसि नुनां बके नायलेला ओदेजांबो निसिबो मिथिनां बेदे बेदेहे ओरेहे एराहा खबर गिबिन खबर बो निसिबो माइलेनैखा बो मायाबा खबर बो मुसिबो निया जिं दहा पुरा बके खमा निखलाय दादा सालायब्लायलायखा खमासिनिंखा बहा निसि क्रिप मुलुगनि जादिराव बुथु फायदारा फायलायदु थिखाला जिंबो हामसिनिं फायलायमाखै जिं हेमसिनिं नांजावदु ओदेबानि निसि ब्लायबालाय लेख्रिबो फायलाय एराहा जिंला माने जिंला जादि सामयाखा बो जिं बुमामासिनि बिदिं निसिं हाजायाबा बासाबिसिकसे जिं क्रिपबो जिं माया नांलायमा नांदु मिलिलायमा नांदु ओदेबान दारा जां जिं हाथान गिबिन दंखाबो
इलेबा बजम इलेबा समाया से जों मगरन लाइमा मिथिलाइमा ब हिसाब जों निसिगे फाइजाव मा हेमसिनों नांजावलायलादु आर एरा हा सुग्री बसाइन सुग्री सिंसि सुग्री खालिला थुग्लाइमा सिंसि बसाइहा दुगुर गुख्लाइमा मादाय हुमा फाइनसिनदि खिलिमा खुवा फाइमा ओदेयाबा प्रग्राम दंबा बहा निसिख्रिबो फाइलाय आरो नादिथिमाखौ निसिगे जों फाइमा नांजावदु जुथाय जुथाय आंनि बुमु मनेस जिदुं आंनि सेरावके आं थेंक्स लादु दे जों दिनै प्रेस रिलिज जों रिमा नांजावबा थिखादे खारन जाहादे जिनि कसमानि डक्टर नम्बर 37 चन्द्रबली दिउमा जिलिक कसमानि बुथु सिजां मदायनि खुसि दांमाथिसि सिगां जों जेनबा बुलायाबा सिगांहा टांफानाव फुये थावगा अदेबानि दुहा दांलाय लायलाङाबा माइथायनि जों बावलायहि दुहा मदाय खुसि दांमानि मनाहा बासाइन बहर खायाबा सुफाय बनख्लायहि जों मावसि मायं बुबि बान्दाव बिदि बागादाय आरो गोसमानि बासाइराव बुथु नेबो क्रेब नेबो जों खोनारिमा नांजावबा दे थिगादे मनाहा जागा जागा हा क्रेबाला सुब्लाया इथि थावखाबो रांरिबो खरांया इथि थावखाबो अदेजां जों प्रेस मिट जों खालिमा नांजावबा खोनारिमा नांजावबा आरो दु फाइगेनयाबा बासाइना सुबायखा दानासन 21 तारिख सिंस्रि बासाइन सुक्रि गलायदु अकाला थुसिंमा 21 मार्च ओदे 22 मार्च ओदे हे अकाला मदाइन खुसि दांदु 21 तारिख जा चला मदाइन थुसिंमा अकाला ओदे हे फाइगेनयारो हागाजायजों फायारो बुथबो खेरेबो अकाला नों फाइमा अकाला मदाइन खुसि थुसिंमा बनि आरो ओदे हे नुखानाय दादा फरंहा दुगुर क्लाइमा अकाला सारथाय खमा 22 तारिख सिंस्रि गला ओदे हे खुवा फाइमा ओदे हे सेमलिहा फाइसनि खिलिमा ओदिबान क्लाइहि बराबै खबर मायहि थावदु चला थावनां थिबो बावदादा जों प्रेस मिट खिलिमा नांजावबा आरो जुदि अकाला फाइफियारे थिगाबो मौसमायं जाजिराव बुथु फाइफियारे थिगाबो फाइफियाराव बुथु अकाला खेरेबो फरंहा 8 बाजि बेनानै खेरेबो दुगुर क्लाइला सामखालाय बुंफांलाय मुंसिनि खावदाना आरो ओदे हे एबो हामान खुसिहा खेरेबो फाइनां बावहि खेरेबो दांज्रु फाइनां बावहि खेरेबो मौसि मायं बुबि बान्दाव खेरेब ग्लायरो बुथुबो कसमान बसाइरो बुथुकेबो खेरेबो जमा लादु मोजां सिसिख्लायहि जों एबो मदाइन खुसिके दांलाय फुनां बावहि आसा जादु आरो एराहा मुसिबो एजां अजां मुसिबो बावलायमोन लामागिरि एराहा जों मोजां सिसिसे मिलिदादासे जों खुसि दांलायमा एराहा जों हसकेबो दांलायदावया जों डक्टर नम्बर के लायदादा लाइसेट दंबालायलेसे जों मनाहा ओलि बुके थ्रिदादासे मनाइन खुसि दांमाबो सालायलायबा ओदिबानि जों एरा हसकेबो दांलायदावया हसकेबो जादावया लाफाया जादावया बुथु सिजांसे जों गोसमान जाजे बुथु सिजांसे जों मदाइन खुसिके दांमाथिहि जों सालायबा ओदिबानि एराहा हकसिबो मुसिबो एजां अजां हेरबा सिबाय लाखा थिखाबो बुगाराव बुथुके ओलि गायमा नाया मुसिबो गामां गिजि जामा नाया ओलि थिदादा दिनैहा आंनि गाराव जमाके एरानि जामार लादु जुथाय आं सुनिल नुनिसा दिनै सिगां हानिं क्रिबो श्रीलंका थिब्ला श्रीलंका तो दु फाइगिदाबो 21 तारिख 21 मार्चआ 21 22 ना 21 22 आ कसौमानि बजम बुथु बो दिउमा जिलिकनि बजम बुसि मदाय क्लिमा सालायलेदु मदायनि खुसि जांमा सालायलेदु आरो एबो खुसिया क्रिब कसौमानि बिसिक बसाइरो क्रिबखौ फाइमाने बिले लादु आरो क्रिब बो फाइदादा ग्रन्थि बो हामबा खुसिया हामजेसि जुरु फालाय करला हामनांमो सिजादु जुथाय